बुहुमनि बयनिख्रुइबो डेन्जारसिन हादर। बे हादराव दं मोनसे आलिशान बिल्डिं। बे बिल्डिंआव थायोब्ला जेबो खैफोदानो मोनहासनो हाया होनना बुङो। जेबो खैफोदानो मोनहासनो हायाब्ला बे बिल्डिंआव गुबुन रोखोमनि इन्टारेस्टिं खोथाफोर थागोन। नंगौ ना नङा? नंगौ। बे बिल्डिंआव मा रोखोमनि इन्टारेस्टिं खोथाफोर दं जों दिनै बेखौ मिथिनानै लागोन। लोगोसेयै बांग्रिप्रुफ न'आ माबायदि जायो बेखौबो मिथिनो मोनगोन। आरो दुनियानि फास्टेस्ट एलिभेटर माने बिल्डिंआव गाखोलांनो हेफाजाब होग्राखौनो बुङो एलिभेटर। सिम्पोल रावाव बुङोब्ला लिफ्ट। बे लिफ्टआबो बुहुमनि खरासिन दैखोलांग्रा लिफ्ट दङ। बेखौ मानि थाखाय खरासिन दैखोलांग्रा बानायदों आरो बहाय दं बेखौ मिथिनो मोनगोन दिनै। स' दिनैनि इन्टारेस्टिं खोथाखौ जागायजेननोसै। हेलो गाइस, वेलकाम टू द jkfacts चेनेल। नम्बर 1, नोंसोरो दिनै मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम वर्ल्ड गिनिस रेकर्ड बान्था मोननाय बिल्डिं सांघाई टावारखौ मोनथिनो मोनगोन। बे बिल्डिंआ फास्टेस्ट एलिभेटर, वर्ल्ड्स हाइएस्ट ऑब्जर्वेशन आरो दुनियानि सेकेन्ड टलेस्ट बिल्डिंनि थाखाय वर्ल्ड गिनिस रेकर्ड बान्था मोननो हादों। बे सांघाई टावारा चाइनानि फुडं चिंगु नोगोराव दङ। नम्बर 2, दानिया फैदो आलिशान बिल्डिं। नोंसोरो खोनाफेरखाबायानो जानांगौ। इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि वाशिंटन नोगोराव थानाय 1 नभेम्बरनि 1800 मायथाइयाव खुलिजेननाय व्हाइट हाउस बिल्डिंआनो बुहुमनि मोस्ट सिकिउरसिन बिल्डिं। बे बिल्डिंनि डिफेन्स सिस्टेमखौ रायलायोबा गिबियावनो एयार एलार्ट डिफेन्स सिस्टेमखौ मिथिग्रो। मानोना व्हाइट हाउसनि गोजौजों बिरग्रा जिनिसा बिरनो मोना। थारमानि आमेरिकानि गभर्नमेन्टआ बेजों बिरखंनि बिरनायखौ बेन खालामना दोनदों। बेनि उनाव जों एन्टि मिसाइल 9टा स्टिंजार, M3.50 केलिबर मेसिन गान, इन्फ्रालाइट स्केनार आरो स्नाइपार्सफोरखौ दं होनना मिथिनो मोनो। हाजासे नागिरदोंमोन, थेवबो बेसेखिनिखौल' मिथिनो मोनबाय। मानोना आमेरिकानि गभर्नमेन्टआ जेबो खोथाखौ पाब्लिकलि मिथिनो होआ। बिसोरो हाजासे नाजायो पाब्लिकफोरनिफ्राय दोनखोमानो। थेवबो जों मिथिनो मोनबावो दि व्हाइट हाउसनि खोरखियाव बाहायनाय ग्लासआ बुलेट प्रुफ होनना। बे बुलेट प्रुफ ग्लासआ 8 लेभेल बेलास्टिक ग्लास होनना बुङो सोरबा सोरबा। नाथाय सोरबा बुङो बेनिख्रुइबो गोरासिन ग्लासखौ बाहायो होनना। बे व्हाइट हाउसआवहाय मोनसे सुरंग दं होनना मिथिखायो जानांगौ। बे सुरंगा 761 फुट गोलाव। बेयो ईस्ट विंनि साब बेसमेन्टआव ओंखारहैनाय। बे बिल्डिंनि इन्टारेस्टिं खोथाया बेसोदि एथबां सिकिउरिटिजों बुंफबनायबाबो जों बेयावहाय बेरायहैनो हायो। सानसेयावहाय व्हाइट हाउसआ 6,000 मानसिफोरखौ रिसिभ खालामो। थारमानि मान्थआव 1,80,000 मानसिफोरखौ भिजिट खालामनो होयो। बेयावहाय नोङो आमेरिकानि प्रेसिडेन्टखौबो लोगो मोननायनि गोबां चान्स थायो। बेनिखायनो आंथ' बुङो जिउआव खनसेबाबो बेरायहैनो नाजा। This was just set up to be a lunch of two people that I like, and I guess they like me. But I don't want to put you in that spot. But. No, I'm standing in that spot. I love this guy right here. Let me give this guy a hug right here. I love this guy right here. That's really nice. Yeah. Come here. That's really nice. And that's from the heart. I didn't want to put you in that position, but that's from the heart. Special guy. These two are special people. Whether you like it, whether you don't like it, they're special people. And I appreciate it. Jim, Kanye, I appreciate it. So let's go have some lunch. Okay? Thank you all very much. That was really Let's go. Make your way out. great. दानिया नम्बर 3, बांग्रिप्रुफ न'। बे बांग्रिप्रुफ न'खौ 88 लिमिटेड हाउस होनना बुङो। बे न'खौ 2011 नि बांग्रिया जापाननि फुकुशिमा सिटीखौ तेहेस मेहेस खालामलांखांनायनि उनाव 2012 आव एयार डेशिं कम्पानिया बानायदों। बे 88 लिमिटेड हाउसआवहाय
आर्थकुवेक डिटेक्टर आरो एयार कम्प्रेसार मेसिन दङ। बे आर्थकुवेक डिटेक्टरा बांग्रि फैयैनि 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड सिगां एयार कम्प्रेसार मेसिनखौ एक्टिभ खालामहरो। बेनि उनावहाय एयार कम्प्रेसारनिफ्राय गबोनाय बारा न'खौ 1 निफ्राय 3 सेन्टिमिटारसोसिम दैखोना दोनो। बिनि थाखायनो बांग्रिया बे न'आवहाय बांद्राय नांस'हैया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आंनि भिडिअ'खौ नायनानै इन्जय खालामदोंब्ला लाइक खालामदो आरो बेबायदिनो इन्टारेस्टिं नंगौ खोथाफोर मिन्थिबावनो लुगैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो आंनि इउटिउब चेनेलनि गिबिसिन भिडिअ'खौ नायाखैब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव सेरनानै नायनो हागोन।